गुग्ला फाहामनाय मुलि। सांग्रां लोगोफोर, जोंनि मोदोम आरो सोलेराव बायदि बेराम जानाया मिथिंगायारि जाहोथायनिनो मोनसे रिफिखांनाय। बेफोर मिथिंगायारि जाहोथायफोरखौ फिन मिथिंगायारि बावथाय मुवाफोरनि गुनजोंनो गोगो आरो गोख्रों खालामफिननो हायो। मिथिंगाया जोंनो बाहायख'हायि ओरैबायदि मुवा बेसाद होना दोनखादों दि बेफोर मुवा बेसादफोरखौ जों गंसे जोख्लोबना दोनजानाय बाक्सुनि तालाखौ खेवनानैल' लानांगौ। तालानि साबियाबो गावनियावनो थाखायो। बे गावनियाव थाखानाय साबिखौ बाहायनो नांगौ गावनि सानखांनाय गोसो आरो हमदांनो नाजानायजों मोगथां मुलुगाव गावनो बाहायनो लानायजों। आं दिनै बेयाव नोंथांमोननो आंनि बाहायनाय मोनसे मिथिंगायारि बावथाय मुवाजों आंनियावनो जानाय गारायखौ फाहामनो हानायखौ फोरमायनो सानदों। आरो नोंथांमोनाबो बेबादि गाराय जादोंब्ला आं बाहायनाय बादि बाहायनो हागोन। अब्लानो नोंथांनियाव जानाय बे गाराया हामगोन। बे गारायानो जाबाय गुग्ला। नोंथांनि मोदोमाव गुग्ला जाबाय बायदोंब्ला गुग्लानि सोरगिदिं बे मुलिखौ बाहायनानै फोनोब्ला एबा लिरनानै लायोब्लानो हामो। गुग्लाया देरोब्ला बेनि खुगा एबा मोखां एसे लांदाङै दोननांगौ। नाथाय फिसा फिसा गुग्ला एबा बेरखांनाय गोमोन गुदुं सिथरब्ला खुगा एबा बेनि मोखांखौ लिरथेजोबनानैबो लानो हायो। बे मुलिखौ फोनोब्ला गुसु मोनो, जेबो आलौआबो। फोननाय मुलिया रानखांब्लानो फोनफिनबाय थानो हायोब्ला थाबसिन हामो। बेनिखायनो सानसेयाव हाथाराब्लाबो जानाय गारायाव बे मुलिखौ खेबथाम फोनथारनांगौ। गाराया गुग्रुब्ला लासै लासै सेरहननायनि राहा लानांगौ। सेरजानाय गाराय मोखाङाव मुलिखौ फोनफिनना लानांगौ। हामसान्दै मुलिखौ बेबादिनो फोनना लाबाय थानांगौ। होनब्लानो गुग्लाया हामथारो। नाथाय बे मुलिया मा आरो बेखौ माबोरै बानायनो नोंथाङा साननो हागौ। बारा साननांगौआनो नङा। नोंथाङा बेखौ सिगां नागिरना ला। बे सैमा सिखारि एबा सैमा दंलानि रुंग'नाय बाहा, हाजों बानायजानाय। बे बाहाखौ गंसे आइजेंआव दैजों मिस मिस लागायनानै एबा गलायनानै हाब्रु खालामना गारायाव फोनोब्लानो लासैयै हामथारो। बेयो मिथिंगानिनो जोंनो होनाय मोनसे बावथाय मुवा आरो मुलि। नोंथाङा बेखौ बाहाय नोंथांनि न'आवनो गावनि आखाइजोंनो, होनबानो हामथारो। दिनै एसेनोसै सांग्रां लोगोफोर, गोजोन्थों। अनिप BBC। मा मा लगायो बेखौबो होना देखायजोबदो गासिबो। 36 सेकेन्ड जाबाय। ओमफ्राय दंफां बिलाइखौ लगायो ना मायो? नांला लगायला।